नाथाय सिखांनाय समाव मोजां महर समायना महर गोजों महर लानानै गोथै हाखरनिफ्राय सिखांफिनगोन जेब्ला इसोरा गाबज्रिगोन जोमैनि अराव फैगोन सारा बे समाव गोथैफ्रा सिखांलायगोन दा बेनिखायनो जायहा थैनानै थांबाय बिसोरो इसोरनि नुनायाव इसोरनि गाबज्रिनायाव बे हाखरनिफ्राय बेनिखायनो बेवहाय दोनगोन इसोर सैताना जेबो बे जायगायावहाय खाबु मोननाय बायदि गोबां मानसिनि फोथायनाय मानसिनि साननाय हनाया दिनै बुंजायो माने सिगिदों मादों बायदि रोखोम जायो नाथाय बे गासैखौबो मानसिया नङा मानसिया थैबाथाय गैलिया नाथाय सैतानासो बेखौहाय आनजाद लायो बेनिखायनो जोङो लोगोसे बे हाखरनि थाखाय जों गथायगोन बेनि उनावहाय जों बेखौ हाखराव दोनगोन ओमफ्राय बोहैबाय आरो बे हानि मोदोमा बियो हाजों गोरोबफिननांगोन हा जागोन बियो जों बेखौहाय मानसि होननानैहाय जोङो नागिरनानै मोननाय नङा बे हाजों गोरोबफिनगोन बेनिखायनो जों बेखौ फबसिगोन जोङो बेखौहाय दानो बेखौहाय गोथै हाखरावहाय हा होनानै बिबारखौ बावनानै जों बेखौ फबनाय जासिगोन आरो लास्ट बेजोंल'लै बांद्राय गेलेङा बोनानै माबा Bener saya udah dari kau. Sudah ya hidup deh.